Welcome, welcome, welcome. Long live, long live, long live. Long live, long live, long live. धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे जुनाय बर' साहित्य सभा लोगोसे धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफाद आरो हारिमु आफाद जानानै जोङो फैगौ 15 आरो 16 नभेम्बर सानखालि गोदान दिल्लीयाव साइ स्टेडियामाव जितु जानो गोनां मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनि जा बानजायनाय बे बानजायनायाव बिथाङा बाहागो लागोन। दा बिनि थाखायनो जोंनि धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफाद लोगोसे धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो जुनाय बर' थुनलाइ आफाद आरो हारिमु आफाद जानानै जोङो बे बरायनाय हान्जा सुरनायाव जोङो गोजोननाय मोनसे बावहरनो सानदों। बेनो जाहैबाय जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनि आरो हारिमु आफादनि जिथु थांखि बे थांखि बायदि जि बेवहाय सावरायनो लानाय बै सावरायनो लानायाव जोङो गोजोननाय मोनदों। आसा खालामदों जोंनि भारत नाङैनो जेसेबांनिखि बर' माहारिफोर दं बेवहाय माने बाहागो लागोन। बै बाहागो लानो थांनायाव जोङो जाहाथे जोंनि हान्जा सुरनायजों नैबेखौनो दैथायहरनो सानदों जाहाथे बे हान्जा सुरनाया मोजां जादों होननानै जों बेखौनो फोरमायहरनाय जादों। दिनै 9 नभेम्बर 2024 दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जुनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादजों लोगोसे धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद जोङो जथायै जोंनि मिरु आफादफोरनि बिथोन बायदियै दिनै जोंहा जिथुनाखि फैगौ 15 आरो 16 नभेम्बर खालारखालि जोंहा निउ दिल्लीनि जोंनि साइ स्टेडियामाव जा बड'लेण्ड महोत्सव खुंनो लादों। दा बे बड'लेण्ड महोत्सवनि बे हाबाफारियाव जोंनि भारतनि माननीय गाहाय मन्त्रि मुस्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लानो नागिरनायखौ जोङो मोनथिनो मोननानै जोङो गोजोननाय मोनदों आरो बिथांखौ बे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो नागिरनायनि थाखाय जों दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जुनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद धेमाजि जिल्ला थुनलाइ आफाद लोगोसे धेमाजि जिल्ला बर' हारिमु आफादा जों दिनै बे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जोङो बिथांखौ लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिथांमोननि गोजोनै बाहागो लानायखौ जोङो हास्थायनानै जोङो दिनै बिथांमोनखौ बरायनाय हान्जा सुरनाय हाबाफारि दिनै लानाय जादों। थारैनो जिहेतु जोंहा जिथुनाखि माखासे बर'नि माखासे दोरोङारि गाननाय जोमनायजों जानाय लोंनायजों लोगोसे जों माखासे जोंनि जिअ'टेकखौ जोङो मोननो हाबाय। दा बे जिहेतु जोंनि थाखाय माहारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव, बेनिखायनो बे बड'लेण्ड महोत्सवनि दारै जोंनि बे जोंनि थाखाय जा मोनसे जायखौ जोङो गोरलैयै मोननो थाङा बेफोरबायदि मोनसे गोग्गाथाव जोंनो होनायनि थाखाय जों बिथांमोनखौ बे हाबाफारियावनो जोङो बरायनायनि जोंनि साबायखर बावनाय हाबाफारिखौ जों लानो नागिरदों। जोंनि बेहाय जोंनो मोनथिहोनाय बायदियै फ्राय जोंहा जोंनि बिटिआर लोगोसे बिटिआरनि बायजोनि लोगोसे वेस्ट बेंगल लोगोसे बिदिनो नेपाल बिदिनो गुबुन गुबुन हादोरसाफोरनिफ्राय फ्राय 5,000 थान्दैफोर बाहागो लाहैनायनि मिजिंथिनाय जादों। बेनि थाखाय गासैबो लाहार फाहार एकोमोडेसनखौ जोंहा मिरुनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना बेनि थाखाय सान हर जोङो जिहेतु बे बड'लेण्ड फेस्टिभेला गिबि खेबनि थाखाय बेबो हादोरनि राजथावनि निउ दिल्लीयाव जानो नागिरदों। बेनिखायनो बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसारनानै जों बर' हारिखौ जाहाथे जोङो बुहुमाव जोङो बिश्व दरबाराव जोङो माबायदि गायसनलांनो हायो बेनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों।